हामजांमा तंखे खाबाय हामजाकदि हामजांमा गुबैंनाय खातांमा तंखे थाङै मालायदि खातांमा फुनुक मानाय आं ज' लिखे नों मोनै फुनुकदि खाफांखा सोरां फायनाय साजों किरिखे आनो रिंहरदि किरिमा गोमाय थांनाय निनि मकलनि मुक्तिरिनो आनो ता फुनुकदि आनिबो मुक्तिरि फायनाय हामजांमा तंखे ता किरिदि हामजागमा एरेंनाय हामजागमा बांखे वानसुंमा बांनाय खापांगो किरिमा बांखे खरां खोलायदि दिनै किरिमा हामनाय।